A few moments later. माबा खुवा खुनाय टाइमावसो फैनांगोन जेबो दंबावलायो ओरै बारा नांगोन ओरै ओरै मोजाङानो नुवाखै केमेराफोरानो मालाय भुटानाव फन रायलायो डेन्जारनि एप्सफोरानो ओइ लाबो मबाइल दामिया सुनजय लाबोब्रा ओरै नोंबो ना दं बाहायगोन ना गिदिर गिदिरबो दं बबे नै थाखोमाजोबदों मायाव आंहा फट'खौनो लायाखै जिगानो मुथायबायदो दा माथिं नुयो डिरेक्सना खोलासो आं माथिं 마블 공라 봐
हा गुफुर गुफुर बगामाथियाबो बिदिना बगामाथि थाङाखै आं थांफेराखै आयु